हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो खुलुमनाय सिबिनाय बावहरनाय थालायबाय सनाफोर। नै जोंहा फुख्रियाव ना लायलायबाय। नै ना जानोसैलाय दिनैबो फुख्रिनि ना। नै मबाइलावसो फिसा नुदों आरो आयौ आं गिबाय केमेरायाव फिसा नुयो दे। बेयाव सेरनै दङ। नैबे 1 केजि ना जानोसै आरो हमनानै लाबोदों दासो। लोगोफोरनि दिनैहाय मैथा फिथाइजों नै ना गिदिरजों जानो नागिरदों आरो नै संसिगोन आंहा दालि जल मैथा ना संनोसै लोगोफोर। नै दा दालि रुबाय आङो। ना एवबाय नै मैथाजों ना जानो। नै ना दालिया रुइबाय थाव सेरफिननोसै। हालदै होनानै गोदौ होनोसै। लोगोफोरनि दा हालदै होखानानै दै गुदुं होबाय आङो दालि जलाव गोदौ होनानै थाव सेरनोसै। दालिया जा मोजां रुइबाय थाव सेरनानै होनोसै। नै दालियाव हरनो सामब्राम एवबाय आंहा ना एवगासिनो एवखांबाय। लोगोफोर नै आङो सामब्रामखौ सारायाव एवबाय आरो नै दालियाव हरबाय। सामब्राम एवनानै हरनाय जायगायावनो मैथाखौ संफिनसिगोन आं लोगोफोर। मैथा फिथाइजों ना गिदिर जानोसै दिनै फुख्रिनि ना। एसे उखुन्दैहाय अरदाबाव संदों लोगोफोर अरदाब फारनै जरायनायखाय। लोगोफोर आंना दालि जला मोनबाय। थाव सेरखांनानै दसे गोबाव खोबहाबाय आङो 10 मिनिटसो बायदि। नै दायो मोनबाय आरो एसे लाथा स्रोसो संबाय आङो। लोगोफोर आंना मैथा एवनायाबो जाबाय। दै होनानै ना होनोसै आङो। दै गुदुंखाखौनो होबाय आरो मैथायावबो मैथाया गेब्लेजोब्बायमोन नालाय लोगोफोर। दै होखांनानै ना होबाय आं सनाफोर मैथाजों ना गिदिरजों आरो मैथा जायैयाबो एसे गोबावसैमोन नालाय लोगोफोर ओंखायनो दिनैहाय मैथा जानोसै नामा सानबाय आरो। माखासे मुरि घन्ट बानायनोसै मैथायाव होनानै आग्लायनायखौ। मैथायाव नाखौ होखांजोब्बाय आरो खोबहाबनानै दोननोसै आङो ओमफ्राय मुरि घन्ट एवनोसै। बिदिनो ना गिसि खालामबाय बिथिंजाय मैथाजों ना बे मुरि घन्ट गोदौगासिनो ना ओंख्रिया मुरि घन्ट मैथा ना दालिया मोनबाय। नै मैथाया गोदौग्लुबबाय। लोगोफोर नै आंना मैथाजों नाया
बिराद कालार नुबाय आरो नै मैथा फिथाइखाय जारौरौनो। ओमफ्राय मैथा फिथाइ होनबाथाय जि गोथाव मोनो आरो सोर सोर गोथाव मोनो लोगोफोरखौनो खिन्थाहर। आं बांसिनानो गोखै ओंख्रिखौ गोथाव मोनो आरो ओंखायनो सानफ्रामबो खामनो गाना टमेट'ना सङो आङो। जि बरिया मोनो। गोदौबाय। जोंना मुरि घन्टआबो मोनहां जाबाय लोगोफोर। नै मैथा जोंनायाबो मोनहां जाबाय। नै जिरा पाउदार एसे होनोसै, गरम मस्ला पाउदार एसे होबाय। नै मोनबायानो लोगोफोर मैथा जोंनायाबो। दसे खोबहाबनानै दोनथ'नोसै मस्ला मस्लि होखांबाय नालाय। नै दानिया मोनजोब्बाय मस्ला मस्लि सामब्राम गुफुर दुन्दिया होबाय। नै मुरि घन्टआबो मोनबाय लोगोफोर। मैथा जोंनायाबो मोनबाय। गासिबो मोनजोब्बाय। जि उखुन्दै लोगोफोर। नै गासिबो मोनजोब्बाय खांनोसै आङो। लोगोफोरनि आङो मुरि घन्टखौ मोननायखाय एसे साखिनो नागिरदों आङो। नै हायनानै लाबाय जानाय नायनोसै। जानायबाय आङो टेस्टि जादों गोथावानो ना गिदिरखाय। दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन। बाय बाय।